खुलुमबाय गिबियावनो एसटि एनअसि होनायनि सायाव फंनैसो बिबुंथि लाखिगोन बा फंनैसो बुंनो होनना सानदों मानोना गोबां समनिफ्रायनो आं इउटुबाव भिडिअ हेंगाराखैमोन आरो बैजों रायज्लायलाय सोरनिबा संख्रि जानाय होननानै बुंजानायखायनो भिडिअ हेगाराखैमोन आं इउटुबाव बेनिखायनो दा अलखदनि समाव खैफोदनि समाव हारिनिख्रुइबो जेबो गिदिर जानो हाया बेनिखायनो हारिनि थाखाय एसटिनि एनअसि सोर हरखो मानो हरखो जोंनि दिनैनि बिटिआरनि राजखान्थिगिरि दैदेनगिरिफोरा हारिनि थाखाय दावहा नांनाय हारिनि थाखाय जुजिबोनाय बिथांमोना बर' रायजोजों बा बर' समाजखौ अनसायनानै दिनै बिथांमोना बै स्टेपसिम मोनहैदों आरो बिथांमोना दिनै दैदेनगिरि जादों आरो बे दैदेनगिरिफोरा बिथांमोना दिनै बुजिनांगौमोन बर' हारिनि बर' सुबुंनि बर' गथ' गथायनि बर' लाइमोननि जिउखौ लानानै बिथांमोना बेबायदि गेम बा बेबायदि प्ले खालामनो नाङामोन बिथांमोना मानोना जों मिथिगौ बिपिएफआ एनअसि हरदो होननानै राइट बे बिपिएफआ एनअसि होनानै गोबां गोरोन्थि खालामदों एनअसिखौ हरनाङामोन मानोना एनअसि होनाय लोगो लोगो बेयाव एसटि सोरनोबा होनायनि थाखाय नो अबजेक्सन बेयाव बुंलागा जेबो गैया एनअसिनि ओंथिया स' दा एसटि होनायनि खेथ्रआव जोंनिया आगोलनि एसटि दंखायोमोन एसटि पि एन्ड एसटि एइच दा साख्रिनि बेलायाव जों नायनो थाङोब्ला आसामाव जोंनो एसटि थाखोनिफ्राय बा एसटि खटानिफ्राय एसटि पिखौ 10% आरो एसटि एइचखौ 5% साख्रिनि बेलायाव जोंनो होनाय जायो बा बेबायदि खेथ्रआव जुदि जोङो बैसोरखौबो जुदि जोंनि एसटि खालामना लानो गोनां जायो मोनद' हारिखौ जुदि जों एसटि खालामना लानो जायो अब्ला जोंनि एसटि सुबुंफोरनि बा बर' सुबुंफोरनि गेजेराव बेसे गोहोम गोलैगोन नङा होमबा आसामाव एसटि होबा जों सेन्ट्रेल लेभेलाव जुदि एग्जाम हैनांगोन अब्ला सेन्ट्रेल लेभेलाव एग्जाम होनो थांनायनि लोगो लोगोनो 7.5% जेब्ला जोङो एसटि खटायाव मोनगोन अब्ला जोंहा बै गासै सुबुंखौ मोनद' जनजातिखौ लानानै जे एसटि मोनदों बिथांमोनखौथ' जोंनि सायाव जाबजाबना होदों बा बिथांमोनखौ जोंनि सायाव जाबलुंना होनाय बै एसटि सुबुंफोरा बांनायनि जाहोनाव जोंनि बर' सुबुंफोरा बा जोंनि एसटि आगोलनि एसटि बा थाखानाय एसटिफोरा गोबां खहा जानायखौ जों नुनो मोनगोन से नम्बर खोथा आरो जायफोर एसटि सुबुं दङ पि आरो एसटि एइच बेजों लोगोसे एसटि फिलि होनानै लाबोनानै जुदि थिसननानै होयोब्ला बिथांमोनाथ' बुंदों एसटि पि आरो एसटि एइचआ जेबो बेयाव खहा जाया स' सेन्ट्रेल लेभेला बेखौ बुजियादि एसटि पि ना एसटि एइच जों जेब्ला सेन्ट्रेल एग्जाम होनो थाङो सेन्ट्रेल लेभेलाव एग्जामखौ होनो थाङो अब्ला मिथिखागौ जोंनियाव एसटि पि आरो एसटि एइच होननानै जेबो थाया बेयाव फार्स्टआव एसटि होननासो थायो एसटि पि आरो एसटि एइचआ बेनिफ्राय जानगारो अब्ला एसटि भि होनाय लोगो लोगो बे एसटि भियाबो बैनिफ्राय जानगारगोन अब्ला जों गासैबो एसटिआनो जाबायना थांनानै अब्ला एसटि जाब्ला बेनि पार्सेन्टेजआ गोबां खम जानायनि थाखाय जोंनि बर' समाजनि फरायसाफोरा बा बर' समाजनि लाइमोनफोरा साख्रि मोननाय फरायनायाव गोबां खहा जानायखौ जों नुनो मोनगोन बेनिखायनो बेयाव जों गोबाङै नारसिनथाय होनानै जोङो बेखौ प्रटेस्ट खालामनांगो जे एनअसिखौ बिथांमोना उथायना लाफिनथो दा बेनि बेलायाव जोंनि आसाम एसेम्ब्लिनि जोंनि बर' समाजनि बा बर' सुबुं बेसेबां जों दोङो आरो बिथांमोना दिनै मानो बर' समाजनि गेजेराव बिबुंथि लाखियाखै बा फंनैसो बुङाखै एसटि मोननायनि एनअसि होनायनि सायाव बिथांमोना जेबो बुङाखै दिनै मानो बुङाखै दिनै आसाम एसेम्ब्लियाव दिनै 126 मेम्बार दङ आरो बेनि गेजेरावनो इउपि बिलनि सा 7 आरो बिपिएफनि सा 3 लोगोसे जोंनि बर' समाजनि सासे मानगोनां बिथां बिश्वजित दैमारि बिथाङा स्पिकार जानानै दिनै आसाम एसेम्ब्लिखौ सामलायगासिनो दङ बा आसाम एसेम्ब्लिखौ सामलायबाय दं दा बेफोरबायदि बिथांखियाव बा बेफोर थांखियाव आसाम एसेम्ब्लियाव दे बर'फोरनि बा एसटि थाखानाय एसटिफोरनि गेजेराव बै मोनद' हारिखौ एसटि जाब्लानाय खोथाखौ बिथांमोना सावरायलायदों बा बिथांमोननि लेखा बिलाइ ओंखारदों बै लेखा बिलाइनि सायाव बिथांमोना एमएलएफोरा दिनै मानो जेबो फंनैसोबो बा फंसेबो बुंनायखौ जों नुनो मोनाखै एमएलएखौ जों मानि थाखाय दैदेनहरो मा मानि थाखाय जों सायख'ना दैथायहरो हारिनि गोग्लैसोना थानाय खामानि हारिखौ
फोथांना लाखिनाय बा हारिनि जेंना जेथोखौ सुस्रांनो थाखाय जोङो बैफोर एमएलएफोरखौ दैथायहरो जे बर' हारिनि थाखाय मोजां खामानि मावथो, बेकार जाना थानाय ओनसोलखौ जौगाहोथो, बैफोरनि थाखाय जोङो बिथांमोनखौ सायख'नानै दैथायहरो। नाथाय बिथांमोननि खुगायाव फंसेबो खोनायाखै एसटि होनायनि बा होनाङा होननायनि खोथाखौ बिथांमोननि खुगानिफ्राय जोङो बुंनायखौ नुनो मोनाखै। बे मोनसे दुखुनि बाथ्रा। दा जुदि जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि एसटि होनायनि बेलायाव जा दैदेनगिरिफोर दोङो जोंनि बर' समाजनि पलिटिकेलनि एमएलएआनो जा, सोरबा चिफआनो जा, एमसिएलफोरानो जा, एमपिआनो जा, बिथांमोना हारिनि गाज्रि थासारिजों बा हारिनि गाज्रि थासारिनिफ्राय जोंनि हारिखौ जौगाहोनो, जोंनि हारिनि जेंना जेथोखौ बोस्रांनो थाखायसो जोंनि बर' समाजनि रायजो राजा आइ आफामोना बिथांमोनखौ सायख'हरदों। नाथाय बिथांमोनखौ जोङो दिनै फंसेबो बाथ्रा बुंनाय एसटि होनाङा होननानै बुंनाय खोथाफोरखौ जोङो नुनो मोनाखै। आरो बिपिएफआथ' एनअसि हरनानै गोबां गोरोन्थि खालामदों बिथांमोना, बे गोरोन्थिखौ खालामनाङामोन। नाथाय बिथांमोनजों लोगोसे जोंनि आसाम एसेम्ब्लियाव जा बिटिसिआथ' एनअसिखौ हरबाय, हरबोला बै एनअसि हरनायनि उनाव एसटि होनांगौ होनाङिखौ बबेयाव बिजिरगोन? बेखौथ' आसामनि एसेम्ब्लियावसो बिजिरगोन, एमएलए मेम्बार अफ लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि। बैयाव बिजिरोब्ला आसामनि 126 मेम्बारफोरनि गेजेराव जोंनि बिटिसिनिबो बर' एमएलएफोर दङ, जायफोर एमएलएफोरा दिनैनि समाव एसटि होनाङा होनाय बा एसटिनि प्रटेस्ट खालामनायखौ जों नुनो मोनाखै। आसाम एसेम्ब्लियाव जोंनि बर' समाजनि इउपिपिएलनि सा 7 आरो बिपिएफनि सा 3 आरो जोंनि आसाम एसेम्ब्लियाव जोंनि बर' समाजनि सासे स्पिकार मानगोनां बिश्वजित दैमारि बिथाङाबो दङ। बुंनो थाङोब्ला स्पिकारा गोबां मोनसे पावार थायो आरो बिथाङा बुंनो हानांगौमोन दिनैनि समाव जे बै एसटि होनायनि बेलायाव जोंहा सन्देह दङ, बे एसटिखौ होनो हाया, एसटि होयोब्ला जोंनि गथ' गथाया बेबायदि जालांगोन। बैफोर खोथाखौ बिथांमोना बुंनांगौमोन जे स्टेट लेभेलाव एसटि होनाय लोगो लोगो जोंनि बर' समाजनि गेजेराव गोबां खहा जागोन आरो सेन्ट्रेल लेभेलाव जायफोर एग्जामफोर दङ बैफोर एग्जामफोरखौ जुदि जोंनि एसटि गथ' बा बर' लाइमोनफोरा होनो थाङोब्ला बैफोर एग्जामखौ होनायनि उनाव जोंनि बर' लाइमोना गोबां उन जानानै थालांगोन। मानोना जायफोर मोनद' हारिखौ जोंनि एसटि होनो थांदो बै हारिफोरा रोंनाय राखानाय, बेनिखायनो बै हारिफोरा रोंनाय राखानायखायनो बिथांमोननि इडुकेसन क्वालिटियाबो गोख्रों। बेनिखायनो जोंनि बर' समाजनि लाइमोनफोरा बिथांमोनजों बा बैसोरजों एसटि होनायनि उनाव बिसोरजों जुजिनो हानायनि गोहोआ थानाय नङा। बैखौ बिथांमोना बुंनांगौमोन जे आसाम एसेम्ब्लियावबो बिथांमोना बेखौ बिजिरनानै होनांगौमोन। बेनिखायनो एसटि होनायाव जोंहा हेंथा दङ, बिथांमोननि एसटि होनो मोननाय नङा होननानै। नाथाय एनअसि हरदों, जाय एसटिखौ होबा जोंहा जेबो बुंलाङा गैया। बे मोनसे गोबां दुखुनांथाव बा दुखुनि खोथा जोंनि बर' समाज एबा एसटि समाजनि गेजेराव थाखानाय जोंनि एसटिखौ खोमानानै जोङो लानो थांगासिनो दङ। बे मोनसे गोबां दुखु बा बुंस'हायै, गोरबो गोसोनिफ्राय बुंस'हायै दुखु मोननाय खोथा। अब्ला जोङो मा होननानै बैफोर एमएलएफोरखौ सायख'हरखो? हारिनि मोजां खामानि मावनो, हारिखौ सुस्रांनो, हारिनि जेंना जेथोखौ बोस्रांनो, बैफोरनि थाखायसो रायजो राजा आइ आफाफोरा बिथांमोनखौ दैथायहरदोंमोन जे बर' हारिया गोजौ थाखोसिम थांथो, बर'नि उन्दै उन्दै लाइमोनफोरा गोजौ थाखोसिम फरायनो हाथो, बर'नि लाइमोनफोरा साख्रि मोनथो। बैफोरबायदि जेंना जेथोखौ सुस्रांनो थाखाय बिथांमोनखौ बर' समाजखौ जौगाहोथो, बर'नि नांगौफोरखौ लाबोथो, बैफोरखौ साननानै बर'नि आइ आफा बिदा फंबायमोना बिथांमोनखौ भट होनानै देरहाहोदोंमोन। नाथाय पलिटिकेलनि दिनै पावार मोननाय लोगो लोगो दिनै बिथांमोना हारिखौ बावगारदों। गावनि मासिनि गोनांथिनि थाखाय दिनै हारिनि खैफोदनि समाव बिथांमोनखौ खेबसेबो बुंनाय, खेबसेबो प्रटेस्ट खालामनायखौ जों नुनो मोनाखै। बेयो मोनसे गोबां दुखुनि बाथ्रा। समाजनि गेजेराव माबा मोनसे मोजां खामानि मावनो, माबा मोनसे मोजां थांखि लानो थाखाय
जोङो एकर्ड पिस एकर्ड खालामदों 2020 मायथाइयाव खालामबाय एकर्डनि सायाव एकर्ड खालामबाय आरो जों एकर्ड खालामबोबाय थाबाय जायनि थाखाय जोङो हारिखौ सुस्रांनो आरो जायफोर दिनै पलिटिकेलनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना हारिनि थाखाय नांगौखानाय न' डाउट बिथांमोना नाङाखै नङा नांगौदो आं बेखौ मिथिगौ बेनिखायनो इउपिपिएलनि जायफोर राजनितिक नेता पलिटिकेलनि बिपिएफनि जायफोर नेता आं रिसपेक्ट खालामो आं अनो बिथांमोनखौ नंगौ बिथांमोना हारिनि खामानि मावदों नाथाय गावनि मासिनि थाखाय बिथांमोना दिनै एसटि होनायनि बेलायाव मानो फंसेबो हेंथा होनाय बा एसटि होनाङा होननानै बुंनायखौ बिथांमोननि खुगानिफ्राय मानो दिनै जों नुनो मोनाखै दा आसाम एसेम्ब्लियावनो बुंनो थाङोब्ला इउपिपिएलनिफ्राय 7 आरो बिपिएफनिफ्राय 3 आरो प्लास स्पिकारबो जोंनि बर' समाजनिफ्राय दङ बिथांमोनखौ बुंजानो जोङो लुबैदोंमोन बा बिथांमोनाबो हेंथा होथो होननानै जोङो लुबैदोंमोन नाथाय हेंथा होनायनि बेलायाव जों नुनो मोनाखै बे मोनसे गोबां दुखुनांथावना खोथा जाय सुबुंफोरखौ दिनै एसटि होनो थांगासिनो दङ जाय सुबुंफोरा एसटि मोननो थांगासिनो दङ बा एसटि बिग्रायगासिनो दङ बिथांमोना जोंनि बर' समाजनि सुबुंखौ सानसे समाव मा खालामाखैमोन जाय समाव जोङो बिथांमोननो बा बिथांमोननि न'खराव जाबोला लोंबोला थोरसि बाथोनफोरखौ सुना होनांगौमोन नेवसियोमोन जोंखौ बे खांख्राय जाग्रा हारि सामु जाग्रा हारि नेवलाय जाग्रा हारि होननानै बिथांमोना जोंखौ नेवसियोमोन मुगैयोमोन नाथाय बिथांमोना दिनै माबायदि एसटि मोननो हागौ आगोलनिफ्रायनो गादब जाबाय जोङो आरो बेसे गादब जाबावनो बेनिखायनो जोंनि बै थाखानाय एसटिनि सायाव एसटि होनायखौ बा एनअसि हरनायखौ उइथड्र खालामनानै लाफिननांगौ आरो जों जेरैबायदि एसटि जाना दङ बेबायदिनो एसटि थानांगौ बेयाव जेबो एसटि भिलि सिलि जेबो गैया बेनिखायनो जोङो स्ट्रंलि बेखौ एसटि होनायनि बेलायाव हेंथा होनांगौ स' जियानो जाया मानो साफ्रोमबो राजनितिकनि नेताफोरखौ मोजां मोनो रावखौबो जोङो जे बै हामुक होननानै जों रावखौबो नेवसिया मानोना राजनितिकनि जायफोर नेता दङ बिथांमोनखौ जों बेखायनो लुबैयो जे मोजाङै स्ट्रंलि खामानि मावथो हारिखौ जौगाहोथो जोंनि मेन थांखिया बिसोमोन बेनिखायनो बयबो आदा बयबो फंबाय बयबो नौनिनो असे बिदा फंबाय बेनिखायनो राजनितिक गेलेदोंब्लाबो हारिखौ गारनानै माब्लाबाबो गेलेथावा आरो माब्लाबाबो गेलेनाय बै चान्सखौ लानाङा स' दा नुनो मोनदों राजनितिकनि बेलायाव गावनि मासिखौ लानानै बयबो अननाय फैदों बेनिखायनो बुङाखै दिनैनि समाव एसटि होनांगौ होनाङा बेनि सायाव रावबो जेबो बुंनाय जोङो एमएलएफोरनि सायावबो नुनो मोनाखै एमपिफोरनि सायावबो नुनो मोनाखै जोंनि इउपिपिएल आरो जोंनि बिपिएफनियाथ' बुंखाबायानो एनअसि हरखायाबानो स' बे गोबां मोनसे गिदिर दुखु फोरमायदों बर' समाजनि गेजेराव स' जियानो जाया मानो गोबां सम भिडिअ बानायाखैमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना शेयार एन्ड लाइक खालामनो हो आरो माब्लाबाबो आं शेयार खालामनो थोनाखैमोन खिन्थु दिनै आं नोंथांमोनखौ शेयार खालामनो थोनदों आरो आं गोबां सम जाबाय भिडिअ होआखैमोन संख्रि जानायनि थाखाय संख्रि जादो बिपिएफनि संख्रि जाग्रा इउपिपिएल संख्रि जाग्रा बेबायदि बुंनायनि थाखाय गोबां सम भिडिअ होआखैमोन स' नाथाय दिनै हारिनि खैफोदनि समाव फंनैसो बुंनाया बयबो बर' समाजनि सुबुंनि गोनांथि बेनिखायनो बे भिडिअखौ बानायनाय बा तयार खालामनाय जाबाय गोजोन्थों जय बर' हारिनि